Này मानसिखौनो गोथां गोथां सावो गाज्रि आबहावा नै खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे डेन्जार भिडिअ माने डेन्जारास माने जै माने नुनाय लोगो आसुरित मोनदों आरो नोंथांमोनाबो जोबजासे नाय भिडिअखौ डेन्जार बे बुस्थुआ माने बे गथ'आ खोनानाय बायदिबा बिमा बिफाबो गैला जादों ओमफ्राय दा बे गथ'नाव मासे सिख्रि बाफैदोंमोन जाहैदों बे मासे सिख्रि खानायाव ओंखाम जाखांनानै जास्ट ओंखामल' जादों जाखांनानै आखाइ सुफैदोंमोन बे समावनो मासे सिख्रिया बाफैनाय जादों बेनि खर'आवहाय दा बेखौ आखाइजों फुख्लायनायावनो अट'मेटिक अर खालामदों आसुरित बे बुस्थुआ नङा होमबा गिलु बालु मा जिनिस बेयो जादु सिस्टेम आरोना बेयो माने आं आसुरित मोनदों बे बुस्थुखाय मा जिनिस नोंथांमोना सानग्रोदो आरोना आसुरित बेयो सिख्रि मासे सिख्रि गोसोमा बिनि खर'आव बाफैदोंमोननो बुख्लायनाय लोगो लोगो अट'मेटिक अरजोंनो खामलाजोबबावदों जिथि बा डेन्जार बुस्थु बेयो मा जिनिस बेयो आसुरित साननो गोनां जोबजासे नायना लोगो भिडिअआ गाज्रि आबहावा नै सनितपुर दैखियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों नोंथांमोना दान्दिसे नायलांदो गस्ला खामग्रानि बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अरजों ब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदों नोंथांमोना दान्दिसे नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों नै बे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो नै बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावबाय सावनानै बयेमाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं आसुरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों नै गामिनि नायगासिनो दं नै बिसोर न'खरनि गोजा आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसुरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजाया पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन बे एम्फौआनो अर जानानै खामबाय दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ नै बे गाननाय गस्ला